खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 मार्च 2021 बृहस्पतिबारखालि सार्चिनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा बायदि रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरजोंबा गाज्रि मोनजागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। सोरबा लोगोनि जाहै खहा जानांनोबो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गुबुननिफ्राय जेबो आसा खालामैयानो मोजां। गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहामसिन जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां दावबायनो हागोन आरो जाफुंसारगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। अदेबानि गोसोनि जिंगाया बांगोन। साननायफोरा देबारनांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। अदेबानि फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव अदेबानि मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। स्रोदै मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो हारसिंनो मावनांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोआ जोबोर आला खाला जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोमजानाय मोनगोन। बायजोआव बहाबा दावबायहैयानो मोजां नङाब्ला जाब्रबथायनि आसा दङ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि
दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै बहाबा लोगो मोनगोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ बाथ्राफोरखौ खम बुंनायानो मोजां लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बयजोंबो अनसायजागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सोरनिबा मोजां खामानि मावनानै होनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायनो हानाय नङा गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव अदेबानि खहा जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन सोरनिबा बोसोन लानांगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायनो हानाय नङा। मीन राशि दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन जेबो गोदान खामानिखौ दिनै आखाइ होथ'यैआनो गाहाम गुबुननि हेफाजाब मोननाय नङा लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा सरासनस्रायै दिनैनि साना बारा मोजांबो नङा आरो बारा गाज्रिबो नङा गेजेरावनो बारग'लांगोन दिनैनि राशि परिख्निया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।